Hello guys, welcome back to Suma Hair Cutter YouTube channel. नै लोगोफोर जोंहा फौजि बिथाङा हाग्रा थैनायनि मुलि होगासिनो दं। ओमफ्राय फौजि बिथांनि सुट्टियाबो जोबां जाबाय माने सानथामल'सै। बिनिखायनो बियो खेमसे होस्राना थांबावनोसै होननानै माने मुलि लाबोना होबाय आरो सान्दुङाबो गोसा जागासिनो दं मानोना हाग्रायानो उनखैजाबो होनायाव सिगां होनायावथ' थैजोबदोंमोन आरो जाबावगौ नायदों लोगोफोर जिबायदि बुरजा ग्लाब ग्लाब जाबावगौ मैगं फोनाय बायसा बिनिखायनो सान्दुं गोसा नालाय होस्रांना होबावबाय बियो आरो होग्रा मानसि मोनबाय थायाना नै खमफ्रें बिफाङाबो अबो लेवाया मानला जोबनानै दङ एबार बारा थाइबा खमफ्रेंआबो फिसा फिसा जायो नायदो नै लोगोफोर इखिनिया रानदबनानै दङ थेवब्लाबो नै इयाव माने लेवानि माबाया बेदराबो दं आरो बख' बख' होआबा बारायबाय थायो नायदो थाइजौ बिफां गायनाया फौजि बिथाङानो गायदोंमोन बारा जायाखै ओमफ्राय कारजियाबो थाइसोदो जोंहाना जागोननो हाया फानहैनाय जायाखै आरो फानहैलाया बिदिनो जालाङो अबेबा रालायलाङो आरो फुङाव ओमफ्राय लाल साहाल' लोंदोंमोन आरो लोगोफोर जेबो जानाय जायाखै ओमफ्राय मटर आलु होनानै रुबाय आङो घुगनि बानायनो थाखाय आटा बनाखाबाय पियास होरि माबाबाय ओमफ्राय नै दासो जानो लुगैनायखाय बानायलायबाय आरो आं हाय सामब्राम होबाय पियासबो हरबाय नै ओमफ्राय रुखाना लाबायना हरबाय न'आवनो ओमफ्राय माथो बाजारनि बायना जानो न'आवनो घुगनि बानायना जानो हायो नङा होमबा लोगोफोर घि हलब होनानै पर'था बानायबाय आरो लोगोफोर आङो जाना लानोसै घुगनिदो पर'थादो लोगोफोर हायावनो दामले गरमथार नालाय हायावनो दामले दुमले जना जाबाय आङो नैबो जे बाबुआ आंखौ नायगासिनो ओमफ्राय नै जाखांनानै हासबेन्डआबो बिखम मारिना होबाय हासिब-सिबलाय आरो जोंहा बिदिनो माबायो ओमफ्राय बिखौ मारिना होबाय आङो आरो न'खौ लिरबाय आरो बिखौ खालामनानै होबाय फैनायनिफ्रायनो बेसेबा हेल्प खालामगासिनो थांनो लागा जालायबाय आरो नानिखौ बामलाय नानिनि जि सुलाय फोरानलाय न' लिरलाय बिदिनो ओंखाम संनाय हेल्प खालामो बिदिया थांनांसिगोन आं हारसिं जालायसिगोन दा हारसिंनो मावबाय थागोन दुगैस्रां लोबस्रां लाखांलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय फुंनिथ' जाखांलायबायानो सानजौफुनि संलायनोसै नानियाबो उन्दुना दंमोन उनथिबायो गाबगासिनो दंमोन ओमफ्राय नै गरम मोनसोदोङो माने गरम मोननानैबो थानो खस्थ' माने खेलें खेसें जायोना जोंनो थानो हाया मोनो गेदेर मानसिया इखिजा बाहेरावबो असालियावबो थानाया भितरावबो माने सान्दुङाबो गोसा जागासिनो ना बिनि थाखायनो बोरैबा हबस्रुफ्राव मोनगासिनो ओमफ्राय संलायनोसै सानजौफुनि संलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय मोनांनायावसो देखायनाय जाबाय दे दिनैनि ओंख्रियानो जादों कमलकाट ना आलु बिलाहि आरो लोगोफोर ओमफ्राय आं दिनै थाबनो संदोङो 11:30आवनो माने गरमथारबो नालाय जेसेबां टाइम जायो एसेबांनो गरमबो जायो माने इथ' बुंनांगोन लोगोफोर दिन माने गरम सान्दुं गोसाथार बेखायनो गरमदो संनो खावनो बिराद दिगदार जायोना ओमफ्राय दा मोनांबो जानोसै ओमफ्राय दा बयलार दंबयो बयलारखौबो एवहोलांनोसै आरो आङो लोगोफोर नोंसोरबो नायलांबाय थादो आं मोनसे मोनखांनायनि मोनसेखै फारसेखै एवलायबाय नै दा खोनाहरदो आरो दरबा ओमफ्राय नै जादों 100नि गेजेराव लांबाय जोंनियाव थोब्ले माब्ले जाबासो बुजिबायना लोगोफोर मोजां जायो बाराद्राय बुरजाबाना गारलाय जालायसो जाथारोना ओंखायनो माबाखौ लांबाय जोंनियाव जाबाय थायो बिलाइफोरा एसिगोन ओमफ्राय बेदरखौ हरना लायो बाराद्राय एवथाबबाय थाबाथाय खामथाबलाङोसो माबायाबो गेसा जाखांलायबाय दे लोगोफोर सानजौफुनि बोथिसे ना दाउदो ओमफ्राय आरो दा दसे जिरायना लानोसै सान्दुं गोसादो माने बोरैबा नांगासिनो थिग नाङाखै जाखां लोंखां जिरायनानै दसे जिरायनानै बाहेरायाव ओंखारबोलायबाय आरो लोगोफोर मोनाबिलि जालायबाय ओमफ्राय नै बारहावा बारगासिनो थान्दा ओमफ्राय फिसाजोखौ लाना बाहेरायाव थाबायबाय दङ ओरै हाबलायबाय जोंथ' बोजोंबो थांनाय जाया नालाय इयावनो सेथ्लायावनो गिदिंगासिनो थायो नै मैथायाबो जा ग्लब ग्लब मोजां जादों मानो मैथाखौबो जाबांनायानो जायाना जोंहा ओमफ्राय ओंखायनोथ' दं आरो मालाय आजिखालि न' गावबागाव अलप गायना लाखायो नालाय रावबो लांनो नागिरा ओमफ्राय फानहैनोबो फानहैनोबो लाजियोना जोङो दखानाव जानो
दाना दखानाव हैबा फाननाय थेवबाबो जानो लाजियो आरो नङा होमबा नै बिबाराबो बास्रानाय थिग जाबाङाखै माने हानि थाखायसो जादों नामा न'आवलाय आं न'निफ्रायनो गायफैदोंमोन आरो जोंहा जोंहानि न'आव जा गिदिर जा थफ्रफा जादों गथा नायनोबो मोजां नुयो नाथाय हा बालानि थाखायसो ना माबा बियो जाना बास्रानाय मोजां जाबाङाखै आरो लोगोफोर नुनायाव मोजां नुयो नङा होमबा आरो गेट सिंफोराव गायना लायो मानसिफोरनि न'खर थायो आरो बिदिनो ओमफ्राय रिल्सबो बानायखांबाय आंहा लोगोफोर थान्दा थान्दा बारहावानो फिसाजोखौबो लाना मोनसे बानायबाय आरो आंबो सिंगेल बानायबाय पार्क नांनाय न' भितरावबो बानायो माब्लाबा सेथ्लायावबो बानायो बिदिनो आरो बानायसाबनानै थायो देहा थासान्दि बिदिनो मिनि खुसि रंजा बाजा बानायाबा लोगोफोर देहाया लोमजादों होननानै दुखु जानाबो थाबाय थाबा मा जानो नङा होमबा जेसेबां दिन थागोन थांना थागोन एसेबां दिन रिल्स बानायगोन ब्लग बानायगोनहाय लोगोफोर नङा होमबा जेरै जिउ गैयाबाथ' गैलानो सब स्रि स्राय जालांजोबगोन थैना थांबालाय आरो मा मिथिबावनो दा थासान्दिनो आङो माने सानो आरो ओरैनो लोमजानाय साजानाय ओरैनो जाख्रु जाग्राथ' जालाब्बायानो थायो आंना बिदिनो पात्ता मोना मानसिनि जिउआवथ' जाखायोनो बे सुखु दुखुआलाय फारसेखैनो ज्राब दोनथ'नानै सुखु दुखुखौ दोनथ'नानै बिदिनो रंजा बाजा थासै आरो माब्लाबा रिल्स बानायलाय ब्लग बानायलाय बिदिनो माथो खालामनो आरो जों आरो न'आवनो थाबाय थानाय मानसि बाहेरायावथ' खामानि मावहैया जोंना आरो जेबो माबाया बिनो संनाय खावनायाबोथ' जोंनिबोथ' खामानि नङा होमबा ओंखाम संना जानाय गथ'फोरखौ नायनाय न' दुवार साफा खालामनाय बेफोरनो नङा होमबा खामानि न'खराव थानायफोरनाबो बिदिनो बाहेरायाव बबेबा फोथाराव खामानि मावोबाबो बिदिनो न' दुवारखौनो नायनाय आरो जोंना बेखौनो बानायसाबना थासै आरो माथो हारसिंनो मा खालामबाय थानो होनना दा सान्दिथ' हासबेन्डआ दं नालाय बिदिनो मिनि खुसि रंजा बाजा माने मावै दाङै जाबाय दं आरो बे हेल्प खालामो नानिखौ बामो संनानै होयो खाननैसो दा दंथ'यो नालाय रंजा माने खुसि माने माबा मोनबाय दं आरो हेपि ओमफ्राय बिथांलायबो आरो दा गोसोआनो डाउन जायो आरो माथो खालामनो बावथो साख्रि मावनाय मानसिखौलाय बाव मोनबाय थानो नङा होमबा लोगोफोर बिदिनो थाखानांखा थासान्दि समायावथ' माने खुसि मोजां मोनबाय दा थांलायबा आरो बिदिनो अखान्थि मोनलायगोन गोसोखौ हमथाना थानांगोन आरो लाइफआलाय बिदिनोखा सिंगेलै थानांगोनखा ओमफ्राय दा आरो बानायलायबाय रिल्सखौनो दसे बानायना मोजां मोनलायबाय ओमफ्राय आरो बाराबो जाबायदि मोजां नांदो बिदिनो इयावनो थाबायथिंगासिनो जोंहा बिमा फिसा बायहेरायाव ओंखारलाङा नालाय ओमफ्राय नै फारसेथिंबो हासबेन्डआ माबा साइकेलनि माबा फाहामबाय दं नानि बाबुनि गंसेखौथ' माबायाव लांदो इयो टिउसनाव ओमफ्राय आरो नै मोनसेया माबाबाय दङ अनलाइन पे अर्डार खालामदों आरो मोनसे नै माबाखौ बि मोनफैबाय ओमफ्राय ब्रेकनि तारा बया जादों नालाय बेखौनो थिग खालामबाय दङ बियो रोङाबाबो मोसायो आरो लोगोफोर नङाबा मोसानो लुगैयो नालाय आवगायनिफ्रायनो माने न'आव थाबानो जाबायदि मोसानो ओरैनो रंजा बाजा थानो मोजां मोनखायो आङो दाबो मोजां मोनो लुगैयो आंहा दाबो बेफोरबायदि माबायानो खाराखै आरो नङा होमबा हाबा जाबानो बुरिबानो मोसानो मोना नामा नङा होमबा लोगोफोर मोसानांगौ इन्जय खालामनांगौ फुरथिखौ थानांगौ नङा होमबा लोगोफोर जिखिनि थासान्दि बेखिनियावनो रंजा बाजायै समखौ एंगारनांगौ होमबा दिनैनि ब्लगा बेखिनिसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनगोन होमबा बाय बाय